नैबे फाथोखौ फुजोबनोसै सनाफोराहा नै बेहाय मुला गायनि मुला बेगर लाबोखानाय दंमोन रज'गोना रज'वाथाय गाज्रिसो जाखोना माखो बे फाथोखौ फुजोबनानै नैबे मैथाखौबो फुजोबनोसै आं ओरैजायनिखौ फुजोबनानै मैगं गायनोसै जावग्लिनोसै आं बेखौ फुनानै गारहरजोबगोननि ओमफ्राय सिला सिबगोननि र' एसे नाय सनाफोर गायखांबाय आंहा स्र' फाथोखौ फुजोबबाय 1 सेकेन्डआवनो फुइट मुला फोखांबाय आंहा नै सनाफोर नैबे बानलुआ नै मोजाङैनो दं नालाय ओंखायनो दोनबाय आं ओमफ्राय नैबे मैथायाबो र' एसे मास मोनसेसो थाबावथोंसै ओमफ्राय फुनानै बिथिंबो होख्लायनोसै आलदा मैगं गायस्रांजोबसै र' गाबोन ओमफ्राय सबाय बिमा गायनोसै फोखांबाय आं जावग्लिनानै लोगो फोखायो आङो ओमफ्राय जायोबो माथो मानसिफ्रा साननै सानथाम हाखौ दोनलायलायो ना जावखांनानै ओमफ्राय आं दोना बेबायदि लग गायबाय जावबाय गायबाय सनाफोर आं बेबायदिनो आं दुगैनानै लागोन सनाफोर नै जोंना थुन गेलेगासिनो आइदे बोथोरा मैयानि बायदिसो नै खोमसि जाहांलायबाय बारहुंखासो फैगोनलाय नामा मैयानि बायदि नै दुगैनानै लागोनसै र' थाब खोरखिथिं थानानै नै आंनि फिसाया गाइखेर होगासिनो दं गाइखेर फानग्राया गाइखेर होफैग्राया मोसौ खाफैबावदों नालाय दिनैबो दहायनिफ्रायनो गाइखेर होगासिनो दं मा रायलायहरगासिनो गोलैगोन दे नोङो बे लोबोराव थालायलायनानै बिराद सैथान जाबाय बियो दुमोनगोन मा जि जाया रायलायहरबाय थायो गावनिबा एकदम जादों मोनथारबाय आरो हाय एन्ड्रि मा दे दुगैस्रां लोबस्रां खावब्ला नुजाफैलायबाय सनाफोर बेलासि सम जाबाय ओमफ्राय हनै बिबैनाव थांनोलायनो उन्दैखौ नायनो नानि उन्दैखौ ओमफ्रायो दहाय फुंनिफ्रायनो थांनो लेंगासिनो दं उन्दैखौ नायनो नानि गोरलैखौ लेंगासिनो दं गावहाबा थांखोमाबाय थायो आंखौबा लाङा स्कुलाव दोनहैनानै गावहा हारसिं थांबाय थायो होननानै बुङो नालाय बुंबाय थागासिनो दं आंखौ दहायनिफ्रायनो ओंखायनो दसे लांनानै फैनोसै आं बिबैनाव थ' नायलांबाय थादो सनाफोर अननानै भिडिअखौ दिनैबो जोबजासिम मैगं गायखांनो मोननानै देहाखौ हा जावनो मोननानै फ्राद मोनलायलायदों आरोना सनाफोर थ' नायलांबाय थादो दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो गिबियावनो आं बुंगोन सोरबाफोर चेनेलाव गोदानबा वेलकाम खालायो आङो अननानै भिडिअसफोरखौ नायनायल' डाटा मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला बेलाइकनखौबो क्लिक खालाय जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि नायलांबाय थादो सनाफोर थांनो ओंखारनोसै जों 5:30 जाबाय टाइमाबो थाब थांसै स्कुलबो दङ ना थाब फैनानै थाब थिनदां संजानांगौ मानांगौ टिउसन गखांबाय दासो ओंखायनो लेट जाबाय नङाबा दहायनो थांनो हागौमोन गस्ला नागिरगासिनो ओंखारबाय सनाफोर जोङो नै थांनो हाय नै मानैया फैगासिनो गरमथारहाय बेलासिबाबो बार गैया नै दाब एसेबो बार गैया गारि सालायबाल' बारा जि मोजां नाङो ओरै लाखिबाथाय ओमफ्राय थानोनो हाया गरमानो जोमैखौ जि मोजां मोनदों नै बेरायफैदों नै मालाय बेलासिखाय बेहायबा सम जरा बाहाबो फैयो टिफिन दाख्लैनि लांनाय ओंख्रि र' बे फुल दालिया लादो नै फुल दालाय नांगौ नायनो नै लाबोफादों सफैबायना बेनाव सफैबाय जोंहा गावखौ खेबनांगौनो ओमफ्राय रायलायाबो खेबनोबो थिनबाय बिजि थुनो थांनो नागिर गावखौ खेबनोबो थिनो ओमफ्राय रायलायाबो बिजि थुनांगौ मावजि अरजादों बेहाबो मावजिजों गेलेबाय थायो नालाय
सागोना साया बिजि थुनाया सेंग्रा मानसिनाव साया बिब' फंबाय थांनो नागिरदों बाजार माबायाव बिजि थुनो सिभिल हस्पिटालाव सोमनानै लाबोखाबाय आरो ना मा मुनुसमायामोनखौ सोंहरदोंमोनहाय सोरबा सेंग्राफोर सालोंसै नै सनाफोर सा नै नानि उन्दैखौ बामनो फैबाय थाग्रांबाय आरो नानि उन्दैया लोंसै बिमाखौनो नांबाय थागौ बिमाखौनो नायदावबाय थायो दे नङा दे मोजांसो जेबो बुंजाया दायबो जाथारो बुंबाथाय माबालायबाय दुष्ट गथ' थाबाय नै ओइ गाजि गाखिर गाखिर बेसे रायलायहरनो जालायलायबाय बिसोरा गाखिर गाखिर होनहरबाय थायो हारसाया र दिम र मा दिम होनहरबाय थाबाय बेहा दा बुंसै दसेनो जेबो जायैखायसो अखा खोरोमनायालाय बिसोर गैयामोन न' सिङाव गरमथार थाजाया बारायावसो जिरायनानै दङ नै फैदा थांसै हौवा न'आव सफैफिनबाय सनाफोर नै दे आगे दोनथ' गाहायाव सनाफोर नै न'आव सफैबाय ओंखाम ओंख्रि संनो जुरिनोसैबो बहल दङ नै बहल दाख्लै लाबोनाय ओमफ्रायो नाजों जानोसै ना लाबोफादों बेखौनो रेडि खालामनोसै सनाफोर जानोसै बहल ओंख्रि जानोसै थान्दानो गरमाव हाखांनानै नै संबायबो आङो लगालगनो सनाफोर हाखांबायबो संबायबो नै सनाफोर आङो नाजों बहलजों बेखौनो लेथेब लाथाब बाथोन जानोसैलाय जोङो फिसा बहल ओंख्रिया मोनबायानो सनाफोर आंना नै बाथोन बायदि बानायबाय आं बिमा फिसा सानैल'खा नालाय बाथोन बायदि नै लेथेब लाथाब बानायबाय मोनबायानो जोसा मोदोमलायदों बहला मोनबायबो नालाय आरो माथोआव सनाफोर नै लेथेर फेथेर खुरनानै लाथारबाय बिमा बुरिया दहायनो बानलु बाथोन देनाय दंमोन नै एसे बेखौनो लाबाय नै जानोसै सनाफोर कुलार खाथियाव गुसु आरामनो बहल ओंख्रि जि जानो लुबैनानै दंथारोमोन आं बहलखौनो बावबावदोंसोमोन आं ओमफ्राय आइ बिखुनजो मोनाव हानाय नुबोनानैसो आंनाबोथ' बहल दंमोन ना होननानै बिसिनाबो नाजों बहलजों ओमफ्राय आंबो गोसोखांनानै ओमफ्राय ना लाबोफादेरबाय
जाखांबाय सनाफोर नै बासन बसन सुनानै लानोसै जाखांबाथाय हिन्जावनि खामानिया माथो दंबावो बेफोरनोसै सुनाय खावनाय संनाय जानाय लोंनाय थानाय